गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ दिनै 1 मे दिनैनि सानावनो 1990 मायथाइयाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोबथाहांबोयो। बिथाङानो बर' माहारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गासै बर' माहारिखौनो लानानै जांख्रिथाय लाबोनो हादोंमोन। जेब्लाबो गावारि स्वार्थखौ दोनथ'नानै दुलाराय बर' माहारिनि थाखाय बिथाङा गावखौ बावसोमदोंमोन। बिथांनि सानस्रिया जेब्लाबो जोंनो सानफ्रोमबोनि जिउआव दावगालांनायाव थुलुंगा होयो आरो होलांबाय थागोन। बिथां गेदेमानि रुंसारि जानाय सानाव बिथांखौ गोसोखांनायजों लोगोसे साफ्रोम बर' हारिया बिथांनो सिबिनायखौ गोसो गोथारै बावहरदों। आनान गसाइनि खाथियाव आरज खालामो जाहाथे बिथांनि जिउमाया जेरावखि थाया मानो गोजोनै थानो हायो। BTC सरकारा 61थि बर' थुनलाइ आफाद तामुलपुर जथुम्मानि गेवलां मेलाव भारतनि हादरगिरि मानगोनां रामनाथ क'विन्द बाहागो लाफैगोननि थाखाय फैगौ 4 मे अक्ट'खालि लकेल हलिडे फोसावबाय। बै सानखालि BTR ओनसोलनि गासै सरकारि मावखुलि आरो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय साबखायथि गामिनि रायजो राजाफ्रा BTR सरकारनि सायाव खुद्रिखांदों। मानोना साबखायथि NDBP हानजानि डिजाइनेटेड केम्प साखाथियाव थानाय 100 बोसोरनिबो बारा आबाद मावनानै जाबोनाय साबखायथि रायजो राजाफोरनि हायाव बियाबनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारिया रायजो राजाया आबाद मावनानै जाबोनाय हाखौ सेनानै इनडोर स्टेडियाम गायसननो नागिरनायखौ रायजो राजाफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिथांमोना बुंबावदों दि जों माब्लाबाबो बे हाखौ हगारना होनो हाया होनना। बर' फिसानि थाखाय गेलेमुआव गाहाम खौरां। उपर्न नार्जारिनि उनाव फिन बर' फिसानि देरहासारनाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि आर्चारि गेलेगिरि प्रमिला दैमारिया आसामनि जानानै नर्थ इस्ट रिजनेल स्पर्ट्स उइक 2022 आव मणिपुरनि इम्फलाव गेलेनानै सनानि मेडेल मोननै आरो सिलभार मेडेल मोनसे देरहासारनो हादों। बाक्सा जिल्ला सोलोंथाइ बिफाननि इन्जिनियार मुसा हकआ दागा मागा खुस्रां जाख्लनानै हमजादों। तामुलपुर जिल्लानि गरेस्राव खुस्लानाय समावनो हमजादों बाक्सा जिल्ला सोलोंथाइ बिफाननि गाहाय इन्जिनियार मुसा हकआ। तामुलपुर जिल्लानि गरेस्राव थानाय रामपुर गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिनिफ्राय खुस्लाबाय थानाय समावनो हमो गरेस्वर ओनसोलनि फोरोंगिरि आरो CRCC-फोरा। गोबाव सान इन्जिनियार बिथाङा गरेस्वर ओनसोलनि फरायसालिफोरनिफ्राय गोबां सिगे सिग' दिन्थिनानै रां लाबोबाय थादोंमोन। फरायसालिफोराव फैनाय मोनफ्रोमबो सोरखारि अनसुंथाइनि थाखाय इन्जिनियार बिथांनो होनो नांगौ जानानै फैदों रांफोरखौ। बड'फानि 32थि रुंसारि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जुथायै क'क्राझार गोजौसिन थांखि गोबां फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै क'क्राझार टाउनाव थानाय बड'फा चिल्ड्रेन पार्कसिम गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हानजा सुरो। बे हानजा सुरनायखौ फ्लेग अफ खालामनानै होयो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि आजिरा मोननाय गोरायुं मानाव गेदेर डक्टर सुरत नार्जारिया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझाराव फिन मानसि लांखारनाय जाथाय। NLB हानजानिफ्राय एरख'जानाय दशरथ बसुमतारिया बिमा फिसा बिबारि हाज'वारिखौ दिल्ली फारसे लांखारदों। नखरनि सोद्रोमाफ्रा सेरफांगुरि पुलिस थानायाव FIR थिसनदों। चिरां जिल्लानि धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय कुकुरमारि गामिनि थागिबि बिश्वेश्वर बसुमतारिनि फिसाज्ला NLB हानजानिफ्राय एरख'जानाय सोद्रोमा दशरथ बसुमतारिया थांनाय 22 एप्रिलाव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आटियाबारि तिनालि गामिनि मन्टु हाज'वारिनि फिसाजो मोगथां बसुमतारिनि अनजालि बिसि बिबारि बसुमतारि आरो रामफलबिल सार्चेल इंराजि फरायसालिनि थाखो 2नि फरायसा दैजिरि बसुमतारि बिमा फिसा सानैखौ नंखाय गोसो थोफ्लानानै दिल्ली फारसे AS26E 4111 ब्लेक स्कर्पिय' गारिजों लांखारदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।